Jotono sari kaham ang tini kaisa koimani hingkai sini borok school level, high school level, college jotono stipend, government scholarship maya kabang matong nini state level, district level verification leito ungmani bangai baksa waisa usuke verification bukai jagi ei omo haike chini kabang ma student rok government scholarship and stipend maya ngito omono जों सामाखा जे पुरापुरी गवर्नमेंट मेकानिज्म जेराव सामंतां तंनाय रok borokni gabilo tibaina omo chini student rok suffer khai dong haini bangai khana जों जेकोनो concern officer ni mungai जों file case khainai aboni bagai जे स्टाइपेंड माया स्कॉलरशिप माया स्टूडेंट तंगनाय रok स्कूल हाई स्कूल कॉलेज लेवल जतन निरंगनि एप्लीकेशन फिल अप खाइमानि आ एप्लीकेशन आईडी नंबर सिनी ओ व्हाट्सएप नंबर रहदी ओके जों निरंगनि बागैबो जों फाइट खालामनाय नंबर 2 सिनी स्टूडेंट गार्जेन रंगनि इनकामो सिलिं खिख्लाय रजात हायनो बागैनि सिनि गोबां मा स्टूडेंट रक ओ प्रोविजन नामाया आंगितो हायनो बागैनो ओ सिलिं खिख्लाय माने एनुअल इनकाम नि ऊपर सिनि स्टूडेंट गार्जेन नि थानियो आबनोबो रिजनिंग सांगै जों ओ केस जों इनक्लूड खायनो हायनो बागै जे खनाय तंनाय ताखु बुखु रगनो स्टूडेंट एंड गार्जियन नो अंकोयो निरगनि एप्लीकेशन आईडी नंबर आनी ओ व्हाट्सएप 9615143161 ओ नंबरो निरग रहखे बेलाय हमनाय ते वाइस आं रिपीट खायनाय 9615143161 अम्मा हाय खाये आं ओ साख्लायमानि इंगो जतनो हामबाय।